हाब्रामा गुन्दा गुबुन हारिनि एसटि होनो नागिरग्रा नोङो जों बर'फोरखौ गुबुन हारिनि आथिं सिङाव दोननो नागिरदों गुन्दा साला हिनजाव सानै सानै लानो लाइ होग्रा नोङो गलाब जाब बेखौसो सिट बानायलायदों हिन्दी रोङा इंलिस रोङा हारसा रोङा बेखौसो सिट बानायलायदों बोख्लायनांगौ बेखौ गुन्दाखौ बोख्लायनांगौ आं रागा जोंथारबाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गासिबो फेसबुक नायगिरि आंनि मोनसे भिडिअआ भाइराल जागासिनो फेसबुकफोरावहाय आङो हाग्रामा बिथांखौहाय गाज्रि भाषायैहाय रायफ्रांनाय जाबाय अन्नानै आंखौ निमाहा होदो आं मा साननानै बेफोरबायदि रायफ्रांखो आं गावखौनो गाव सानस'नो हायाखै अन्नानै आंखौ निमाहा होदो गासिबो बिमा माहारिफोरा गाज्रि गाज्रि भिडिअ बानायनाय नुनायखाय आङो फेसबुकफोरावहाय बानायनाय नुनायखाय आंबो बानायफ्लांबाय आंखौ अन्नानै निमाहा होदो आंनि बुंनाय रावफोराथ' निमाहा होथावना नङा थेवबो नोंथांमोना आंखौ एसेबां हायो निमाहा होदो आङो खर' गंलायनानै निमाहा बिनाय जाबाय जों दाबो दासिमबो जोंनि हायावनो जों दाबो माने उदांस्रि जानो हायाखै बा जों उदांस्रि नङा माने जों दासिमबो माने उदांस्रि जानो हायाखै आरो हेलौ बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय आं दा दङ जाहैबाय रायमना नेसनेल पार्कनि सिङाव थानाय तिमिजरा गामियावहाय NLC चार्चआव दङ आङो बेनिनो सेल्फ सापर्ट दिनैहाय मा सेल्फ सापर्ट डे ना बोरै होनदोंमोनथाय दा बेनिनो जोङो फिरफिला बानायनो नागिरदों बा मा होनो बेखौहाय जोङो एसे माबा खालामनो नागिरदों आरो बेनारनि एसे लाहार फाहार खालामनो नागिरदों नै बेखौ लाबोबाय एसे फुलखौहाय ओमफ्राय नै बेखौ देखायगोन आरो दिनै मा सान होनदोंमोनलाय सेल्फ सापर्ट डे आं मिथिया जोंनियाव हरैहाय बिदिखौ खालामलाबाया नालाय बांद्राय गावनि आथिङाव गसंथानाय सापर्ट खालामनाय गावनि आथिङाव गसंथानो हानाय बेनि मिनिङा आं ट्रेन्सलेट खालामना होखाबाय नामा नोङो जों ट्रेन्सलेटआव मास्टारब्रा थिगैनो दङ बिरहोनोसै जों दिनै इसोरनि निसान बेजोंनो जों बासायजानायखौ मोनो क्रुसनि सान नै बेखौ लाबोबाय बिबार गैला आरो ना बेखौनो होनसै गुदुङाबो माथो फिसाथार गुदुङाव फिसाथार माथो ओमफ्राय सोजोबबाय हाबनाय नंला माथो दान्दायाबो ओमफ्राय एसे गिदिरसो नुदों आङो माथो नै हाबगोना हाबा जाखो नायलाय जा गिदिरथार सोनाय हैनाङाबा हाबनाय नंला दिनै सासे दा आंबो भिडिअ इन्ट्र' होनाया बेनो जाहैबाय जेनाखि जोंनि लिडारफोरा मा जोंनि बर'फोरा अलखदाव गोलैनोसैयावबो दिनै मा बिथांमोनहा जों जाय माखासे इउटुबारफ्रा बा जों माखासे पाब्लिकफ्रा बै जे अलखदाव गोलैनोसै बे दिनावबो दिनै बाथ्रा बुंनायखौ दिनै मा रागा जोंदों दुखु मोनदों आरो जायखौनो बेखौनो मोनो बेखौनो माबादों जेनाखि रायदों सोंखारिदों बा निमाहा बिदों आरो सोरबा सोरबा हागौमानि माने गिदिरफोरखौ मानसि गिदिरफोरखौ माने गाज्रि गाज्रि भाषायै राव रायलायनानै दिनै माबादों मा होनो सोंखारिदों गोसोनि नङा होमबा थ' बे सासे मानसियाबो दिनै बे व्यक्तियाबो दिनै मा होनगोन हाग्रामा महिलारि सारखौहाय गोबां गाज्रि भाषायै बुंनानै दिनै बिथाङाबो माने निमाहा माने एफआइआर होदों होननानै बुंदों आरो दा जों दा बेयाव बुजिनो हाबाय माने दा जोङो गावनि हायावनो जों दा गाव माने उदां नङा होननाय बाथ्राया फैबाय आरोना जोंनि हायावनो जों माने जों दा उदांस्रि नङा उदां जानो हायाखै गोबां नासयलायगासिनो दं नाख्रेबलायगासिनो दङ गावजों गाव सोंखारलायगासिनो दङ जायनो पावाराव फैयो फांसनाव फैयो बिसोरनो राजा रानि जानानै गोबां माबागासिनो दङ मा होनो बेखौहाय पावाराव थाग्राफ्रा एसेबाबो माने जै पावार गैयैफोरखौ नाख्रेबगासिनो दङ नासयजागासिनो दङ आरोना जोंनि माखासे बर' हारिफ्रा नासयजागासिनो आरो नैबे फिरफिलायानो जाहैबाय
मोनसे समाव जोंखौ माने उदांस्रि लाबोनायाव जों बे फिरफिलाखौ गायदों नङा होमबा जोङो गोबां नासयजादोंमोन थैदोंमोन आरो उदांस्रि जेब्ला मोनो नङा होमबा बे समाव जों बे फिरफिलाखौ दैखांनानै जोङो बर' राव गेवलांथों बर' हारि जौगाथों बे हाया जोंनि थामोनथा होननानै मोनसे जोङो स्ल'गान होदों आरो थ' आं दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय एसे बेस्थ' आरोना